हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि MF बर' इउटुब चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि बागै। नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना आंनि WhatsApp ग्रुपआव जइन जानानैबो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बे WhatsApp ग्रुपनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों, नोंथांमोना जइन जानानै आंखौ कन्टेक्ट खालाम। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आंसो एक्टर जागोन। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बेयो मोनसे कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों देरहासार, बिबुंसार, दैथुन, सोरांसार, पुजा, बिएन टफि आरो अनसुमा। आरो बे भिडिअनि स्क्रिप्ट स्ट'रियानो जादों बिजित बर'। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि सिनायथि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अला क्लिक खालामनानै ला। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअ दङब्ला आंखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन।